जोंनि बड' सेने आर्टिस्ट एसोसिएशननि गिबि एग्जिकिउटिभ सेटिं आरो बे गिबि एग्जिकिउटिभ सेटिंआवनो लोगोसे जोङो गेट टुगेदार आर्टिस्टफोरनि बे हाबाफारिखौ जों लाफादों। दा बे हाबाफारिखौ बेखेवनो थाखाय दिनै आलासि महरै जोंजों लिंहरनानै लाबोजादों मानिजाथाव जोंनि बर' फरायसा आफादनि बारग' लेङाइ आफादगिरि इउ.पि. नार्जारि बिथां आरो लोगोसे बिथांजोंनो गोबां जोंनि गुबुन गुबुन आफादफोरनिफ्रायबो दैदेनगिरि बिबानगिरि मानिजाथाव बिथांमोना बाहागो लाफैदोंमोन। मख'जाथाव जोंनि मोनसे समनि बिग्रायारि बारग' एनडिएफबि नि आफादगिरि धीरेन बर' बिथाङाबो लोगोसे मेहेरगोनाङै हाबाफारियाव बाहागो लाफैदोंमोन आरो बिथांजों लोगोसे बिथांनिनो बिसि दङमोन। दा गोबां माने बिबानगिरि दैदेनगिरि दुलाराय बर' फरायसा आफादनिबो जिल्ला आफादफोरनिफ्राय दंमोन आरो बर' साहित्य सभानिबो जिल्ला आफादनि आफादगिरि दंमोन। बे सालबारि जिल्ला आफादनिनो सिङाव थानाय माखासे आफादफोरनि बिबानगिरि दैदेनगिरि बिथांमोनाबो दंफैयोमोन आरो जोंनिनो बे बिसायाव थानाय गुबै आफादजों लोगोसे प्रडिउसार एसोसिएशननि आफादगिरि नेहाथारजों लोगोसे बिबानगिरि बिथांमोनाबो दंफैयो आरो स्पेसियेलि बिथांमोननि थाखायनो ओरैनो बे आफादखौ बा हाबाफारिखौ जों लानाय जादोंमोन आरो बेवहाय मैखोमै जोंनि जाफुंसारनाय रिंगु दामसाफोर बिथांमोना बाहागो लादों जेरै मासुम नार्जारि, निकिता बर' आरो लोगोसे माने उथिफुबाय थानाय जाखांफुनाय दा जोंनि हाबाफारियाथ' दहाय आं बिबुंथिनि गेजेरजों बुंदों मेनलि जोङो बिसाया जोनोम जानायनिफ्राय दिनैसिम जेसेबांखिनि खामानि मावदोंब्लाबो जोङो गुबुन गुबुन बिथिंनिफ्राय जों जेरैबायदि बिसायाव मदद मोननांगौ मोनाखै बेखायनो जोङो बे बिसाखौ मोजां रोखोमै दैदेननो बा बे बिसानि गेजेरजों जाय जोंनि बिबानगिरि दैदेनगिरिजों लोगोसे जायफोर महरगिरिफोर बिथांमोननि जाफुंसारनायखौ जोङो मिजिंथिनानैनो देग्लाय नैबे गोदान बडिया माखासे गोनां हाबाफारि लादों। बे हाबाफारिनि गेजेरावहाय बिटिसिआव मोनब्रै जिल्लायाव जायखिजाया मिनि सिनेमा हल लुफुंनांगौ बेखौ माने दाबि होनानै मेम'रेन्डामजों साबमिसन खालामदों नैबे बिटिआर गोदान सरकारनि गाहाय मावफुं सोद्रोमानि सेरावहाय आरो लोगोसे जोङो जोंनि महरगिरिफ्रा बोसोरफ्रोमबो जेरैबायदि रांनि अनसुंथाइ मोननांगौ दिनैसिमबो जेबो बिटिआर सरकारनिफ्राय बा बिटिसि सरकारनिफ्राय जेरैबायदि नांगौ जों मोननो हायाखिसै आरो लोगोसे असम सरकारनिफ्रायबो दासिमबो जोङो नांगौ बादि जों बेबायदि अनसुंथाइफोरखौ जों मोनाखै आरो लोगोसे जायफ्रा रोंगौथि माने मोनबाय आरो रोंगौथि जानानै बिसोर बिथांमोना सिनियर जानानै दिनै पेन्सन मोनो पेन्सनफोरखौबो दिनैसिम बे बिसानि सिङाव बा हारिमु सिबिनायनि सिङाव जायफोर माने हारिमुजों सोमोन्दो लाखिनानै खामानि मावबाय थादों बिथांमोननि मोननांगौ प्राइजफोरखौ दिनैसिम मोनाखै बेनि थाखायबो जोङो दिनै नारसिन हरदों आरो लोगोसे जोंहा बोसोरफ्रोमबो फिल्म फेस्टिभेल एवार्ड जों होयो बर' फिल्म एवार्ड जों होनाय जायो जायफोर महरगिरिफ्रा श्रेष्ठ बे एक्टर एक्ट्रेसनिफ्राय लानानै डाइरेक्टरनिफ्राय लानानै कास्टिंनिफ्राय लानानै जेसेबांखिनि बाहागो दङ बे बाहागोआव जायफ्रा श्रेष्ठ बोसोराव सायख'जायो बिथांमोननो जोङो बान्था राननाय जायो बे हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय जोङो जायखिजाया सरकारनिफ्राय जोङो बेबादि अनसुंथाइ मोननाय जाया दा बेखायनो गोदान सरकारनिसिम जों नारसिन हरनाय जादों दा बेबादिनो गोबां मावनो गोनां हाबाफारि दङ जोंहा मावखुलि मिरु आफादनि क'क्राझारावहाय दासिमबो जों लुफुंनो हायाखै बेखौबो जों लुफुंनांगोन आरो बेनिफ्राय जिहेतु जोङो सेन्सर बर्डआवहाय सोद्रोमा हिसाबै जों थिसननांगौ दासिमबो जोङो स्टेट लेभेलाव सेन्सर बर्ड थायो बे सेन्सर बर्डआवहाय जोङो सोद्रोमा हिसाबै थिसननो हायाखै बेनि थाखायबो जोङो जयेन्टलि दुलाराय बर' हारिमु आफादजों आरो लोगोसे बर' आर्टिस्ट एसोसिएशननि गेजेरजों जाहाथे जोङो सोद्रोमाखौ मोननो हायो बेनि थाखायबो जों खामानि मावनो गोनां दं आरो मावगोन आरो लोगोसे बे आर्टिस्टफ्रा दिनै गुबुन गुबुन माने बिथिङाव नांसाबनानै दङब्लाबो दासिमबो जोङो जाफुंसारनायखौ जों नुवाखै जेनेबा बायदिसिना अडिसन होनानै जोङो नेसनेल लेभेलावहाय कम्पिटिसन खालामोब्लाबो दासिमबो जोंनि रिंगु दामसाफ्रा बा आर्टिस्टफ्रा गोजौ थाखोसिम जों सहैनायखौ जों नुनो हायाखै एसे गोजौसिम सहैनायगिरिब्लानो जोङो नांगौबादि जों थाखोआव जों सहैनो हाया बिनि थाखायबो जों मोजां रोखोमै नैबे बिसाया नोजोर बोगोन फैबाय थानाय समफ्रावहाय जेसेबांखि कम्पिटिटिभ एग्जाम फैया मानो बे सावथुन मुलुगनि गेजेरजों रिंगु दामसाफ्रा बाहागो लानो हानाय हिसाबै बेफोरनि थाखाय फेसिलिटि जाहाथे जोंनो माने गभर्नमेन्ट तरफनिफ्राय बिटिसि
सरकारानो जा स्टेट सरकारानो जा सेन्ट्रेल सरकारानो जा जेसेबांखिनि जों प्राइड मोननांगौ बेखिनिखौ जाहाथे जों मोननो हायो बेनि थाखायनो